गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं आर्म फोर्स स्पेशल पावार एक्ट एबा AFSPA-खौ नागालेन्ड आरो अरुणाचल प्रदेशआव आरोबाव 6 दाननि थाखाय फोसावनानै होबाय। दा इउनियन हम मिनिस्ट्रिया आर्म फोर्स स्पेशल पावार एक्ट 1958 नि सिङाव नागालेन्ड आरो अरुणाचल प्रदेशआव AFSPA-खौ आरोबाव 6 दान फोसावनानै होबाय होननानै खौरां मोननाय जादों। बे थांखिखौ MHA-आ नागालेन्ड आरो अरुणाचल प्रदेशनि आयेन आरो बिथोननि थासारिखौ नोजोर होनानै थिसननानै होदों होननानै मिथिनो मोन्दों। रौता इक्राबारिनि डन दासनि नखराव रां दाबिनानै मोनैनि जाहोनाव आखाइजों बानायनाय बमा खुबैनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 6 दुथांफोरखौ रौता पुलिसआ हमनो हाबाय। सा 6 KLOनि सोद्रोमाफोरनि मुंखौ रौता पुलिसआ फोरमायथिनानै होथ'वाखै। रां दाबि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ रौता पुलिसआ हमनो हाबावगोननि आसा दङ। मख'नो गोनांदि रौता इक्राबारिनि डन दासनि नखराव रां दाबिनायाव लोब्बा थानाय सा 6 दुथांफोरखौ रौता पुलिसआ सोंथि खालामनानै नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव जाथाया रौता थानानि सिङाव थानाय इक्राबारियाव 24 मार्चनि 12 रिंगासो समाव जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। डन दासनि नखराव थांखिनानै बमा खुबैदोंमोन हमजानाय दुथांफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे सान सिगां उदखारि हानजा KLOनि मुङाव 25 लाख रां दाबि खालामदोंमोन। रौता इक्राबारिनि डन दासनि नखराव रां दाबिनाय आरो बमा खुबैनाय दायखौ KLOआ सिमान लादों। आसाम सावस्रि आरो नखर जौगाखां बिफाना नेशनेल एवार्ड मोननो हादों। आसाम सावस्रि आरो नखर जौगाखां बिफाना रायजोनि गं 2 जिल्लाफोराव TB बेरामनि केसनि अनजिमाया खम जानायनि थाखाय मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार गभर्नमेन्ट अफ इन्डियानि नेशनेल टिउबारकिउल'सिस इलिमिनेशन प्रग्राम एबा NTEP नि सिङाव थानाय 24 मार्चखालि नेशनेल एवार्ड मोननो हादों। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बादि देग्लायबो कक्राझार सहरनि साखाथि देबारगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 20 मार्चनिफ्राय 25 मार्चसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों थुलुंगा फोरबो हाबाफारि बानजायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंगा 22थि थुलुंगा फोरबोनि दिनै जोबथा सानाव गोजोन खौसेथिनि थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि आरो बिफानारिफोरनि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि DSW डक्टर हरिकृष्ण साहुजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा। इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि गोनांथार फोसावनाय। बैफोर पान कार्डनि बिगोमाफोरा थाबैनो बे खामानिखौ मावनानै लायाब्ला 10,000 रां फाइन होनो नांगोन। पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनानै लानाया साफ्रोम पान कार्ड बिगोमाफोरनि थाखाय गोनांथार होननानै फोसावना होनाय जादों। जुदि नोंथांमोना 31 मार्च 2023 नि सिगां लिंक खालामनानै लायाब्ला 1,000 रां फाइन होनो नांगोन। मिथिहोनाय जायोदि आसाम, मेघालय आरो जम्मु एन्ड काश्मीरनि सुबुंफोरा लिंक खालामनाया गोनांथार नङा होननानै फोरमायना होदों। थेवबो नोंथांमोना लिंक खालामनानै ला। गोरलैयैनो नोंथांमोननि मबाइलजोंनो बानायना लानो हागोन। दानिया गुबै बाथ्राया जाबाय जुदि नोंथांनि पान कार्डआ भेलिड नंला आरो नोंथाङा बेखौ भेलिड खालामनानै लायाखैब्ला एबा आपडेट खालामनानै लायाखैब्ला आन्डार सेक्सन 272N नि इनकाम टेक्स एक्ट 1961 बायदियै 10,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। गुबुन फारसेथिं गोबां सुबुंफोरा गोरोन्थियाव मोननै पान कार्ड बानायनानै लायो। बेखौ नोंथाङा फोरमायना लानाया मोजां। जुदि इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ बुङो नोंथांनाव मोननै पान कार्ड दं होननानै, अब्ला नोंथाङा खमैबो 6 दाननि साजा आरो 10,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। बे साजाया नोंथांनि दायखौ नायनानै बारायनोबो हागौ होननानै इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ फोरमायना होबावदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।